दिनैहाय नैबे गामिया जाहैबाय बामोनखुरा गामि। गसाइगावनि जोबथा ओरै ओनसोलाव बे बामोनखुरा गामिया बिराद गोबाव बोसोरनिफ्रायनो दंगासिनो दङ। दिनैनिफ्राय बुंनो थाङोब्ला 200 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे गामिया दंगासिनो दङ। ओमफ्राय बे गामिया 1911 मायथाइयाव सत्य धर्म बा ब्रह्म धर्मखौ गुरुदेव कालिचरननिफ्राय आजावनानै लादों। ओमफ्राय दिनैनि दिना जाहैबाय बे गुरुदेव कालिचरन सत्य धर्म बा ब्रह्म धर्म फोसावगिरिनिनो जोनोम सान। दिनैनि दिना जाहैबाय 5 थारिख बैसाग मासनि 5 थारिखआव। ओमफ्राय दिनैनि दिनखौ जोंनि गामिनि जेसेबां मानेकि रायजो राजाफोर दङ, भक्तफोर दङ, बेनिफ्राय बे ओनसोलनि माखासे रायजो राजाफोर दङ, भक्तफोर दङ, गासिबो जोंनि गामियाव बामोनखुरा गामियाव ज' जानानै बे 5 थारिख बैसागनि 5 थारिख गुरुदेव कालिचरननि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनायनि मोनसे बेबस्था लागासिनो दङ। बे खायज्यसुसि मथे हाबानि फारि मथे दहाय फुङाव जोंहा 9टायाव जगतनि मंगलनि थाखाय आहुति होनाय जाबाय। ओमफ्राय आहुति होखांनायनि उनाव जोंनि जेनाखि जग्गालय दंमोन बे फुराना जग्गालयखौ जोङो सोलायनानै नैबे जायगायाव लाबोदों। ओमफ्राय गोदान जग्गालय जोङो बाहाय दिनैहाय खालामनाय जाबाय। ओमफ्राय बाहाय जोंहा माने स्वरुप स्थिति प्रसार संसदनि केन्द्रीय कमिटिनि आफादगिरि तामुलपुरनि मानसि रमेश चन्द्र ब्रह्म बे बाबा फैदों। ओमफ्राय स्वरुप स्थिति प्रसार संसदनि केन्द्रीयनि गाहाय नेहाथारि संसद नायक गोजोनथाव ब्रह्म बे बाबा फैदों। बेनिफ्राय जोङो लोगो लालायनानै दिनैहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय बे गुरुदेवनि जोनोम सान समावनो। दा एसेखिनि आरोखि दिनैनि बे माबा फोरबो एबा खायज्यसुसिया। बेहाय माने शास्त्रबो जों लाफादों। बे दिनाव फुंनि बेलानिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां हायो इसेबां शास्त्र सभाखौ जोङो खालामदों। बे शास्त्र सभायाव जोंनि जेनाखि आदिगुरु परमहंस श्रीमद परमहंस शिबरन स्वामी बे स्वामीनि जेसेबांनाखि बोसोनफोर दंमोन, बिनि जेनाखि आज्ञाफोर दंमोन, शास्त्रनि सोमोन्दै दोनलांनाय, खिन्थालांनाय, मिथिहोनाय जेनाखि बाथ्राफोर दङ, बोसोनफोर दङ, मोजां मोजां बोसोनफोर, धर्मीय बोसोनफोर, बे धर्मीय बोसोनफोरखौ जोङो दिनैहाय माखासे जोंनि धर्म प्रसारकफोरनि गेजेरजों जाहाथे जोङो बे गुरुदेवनि अखायै परमहंस शिबरन स्वामीनि जेनाखि आज्ञाफोर दङ, शास्त्र बिसार दङ, बेफोरखौ जों दिनैहाय खिन्थादों, मिथिहोदों। जाहाथे बेफोरखौ मिथिनानै मुलुगनि मानसिफ्रा बे परमहंस शिबरन स्वामीनि थोनलांनाय बोसोन बायदियै खामानिखौ मावलांनानै जग्गाहुतिखौ होनानै धर्मखौ फालन खालामनानै ध्यान धारणा जग उपासना खालामनानै जाहाथे गावखौ गोजोनै लाखिनो हायो आरो बिश्व ब्रह्माण्डनि मोनसे गोजोनखौ बिसोर गायसनलांनो हायो। बिनि थाखाय दिनैहाय शास्त्र सभाखौबो जोङो लाफादों आरो।